Voluman super. बेफोरबायदि हाला दखानजों लोगोफोर गोजौसिम सफैथारबाय आं अब्लाबो दखान जोब जानाय लोंनाय जेबो सिन्था गैया बिराद गोजौआव दंफैसै आङो दा अब्लाबो दखान जोब हाजोआनो गुब्रुसिगोन आं ओंखारख्लायबोफिननायसो ओभारलड जाबाय हाजोआ नुबायना लोगोफोर मानसिया हाजोआनो गुब्रुसिगोन लामा बानायना होबाय आरो लामा हाजोसिम बानायना होबाय ओमफ्राय ग्रेभेलसो होजोबदों मेन रडनिफ्राय गारि हाबजानाय लामा बानायनानै ग्रेभेल होना होजोब्बाय आरो मानसि फैयोब्ला बिराद मोजां मोनगौमोन आं नों फै नों गिनांगौलै बेखौ सोरबा सासे फै नों फै आइ ओरै गाखो ओइ ओरैजाय आखाइखौ ओरै गोलाव खालाम मिथि बिदि नङालै ओरैना बे जाबाय भारतनि गांसे मेप मेपानो दांबाय थायो नालाय फाग्ला मेपानो गोथांसो आंनिया ओरै दल'लाब्रा फाग्ला मेपखौ सोलायनांगोनलै मेपानो गोथांसो ओरै ला फाग्ला मेपानो उल्थां फाल्थां नायबाय थायो नामा ओइ आंखौ नायना एबारसो फाग्ला मेपखौ सोलायनांसिगोन होननानै ओइनि बायदि होनसै ओइदि बय दलसा जानाय नंला मेपआ ओइ नों फै ओइ साफाया फै ओइ बे जाबाय भारतनि गांसे मेप बेखिनिया एसे ओरै जायो गोसोथोनाय दंना गैया जिर' बरिया दासो मोजां मानसि मोनदों बे जाबाय गांसे भारतनि मेप नोंथांमोना जुदि भारतनि मेपखौ बोदलायबा नुगोन बयनिख्रुइबो गोजौसिनाव दं जम्मु एन्ड काश्मीर दंफां लाइफां समायना समायना नाथाय दाख्लैबावै बारफुंखा फैनानै फांनैसो एसे दोलादो बेखिनियाव बेयाव गोबां दावबायारि थाङो थेमा थिदै बायदि बायदि बिनि उनाव नैखिनियाव दं भारतनि एसे गाहायाव कानपुर बे जाबाय कानपुर दाना कानपुरा मानि थाखाय मुंदांखा रायजो नोंथां फाग्ला गुर मेथाइ बेयाव गोबां गुर मेथाइ मोनो बिनि थाखाय कानपुरा मुंदांखा नैबे जाबाय नागपुरा मानि थाखाय मुंदांखा भिस्लिन बेयाव बिज्ला बुस्थुबो भिस्लिन
भिस्लिननि थाखाय मुंदांखा आनिफ्राय जम्मु एन्ड काश्मीराव गोबां उग्रबादिफोर दङ उग्रबादि एक्सट्रिमिस्ट बिनि थाखाय जोबोद गिदिर गिदिर गंनै सिसि केमेरा बहायना दोनदों नाथाय बै सिसि केमेराया एसे आखला गाज्रि मोजां मोजां सिख्ला नुबाथाय एसे बोरैबा जायो बिनि उनाव फैनानै न'आव नैबे जाबाय मुकपुराव जोबोद गिदिर गंसे मिल बसायनानै दोनदों गासैबो बेसादखौ थुख्रा थुख्रा दलायदों बिनि उनाव फैबाय नै जोंहा गलाघाट बेजोंनो भारतनि इन्डास्ट्रिफोरा बेजोंनो गासै थाङो सोमोन्दो दं बि बोरैबा जुदि जनांगौआ इन्डियानो सेसखा बिनि उनाव फैयै नै जाबाय कलकाता कलकाताया मानि थाखाय बिख्यात कलकातायाव फाथो सोमो दैज्लाङाव गेसेव मोनाम बिनि थाखाय बिख्यात बेखौ होनो कलकाता फाथो गेसेव थायो बेयाव बिनि उनाव मोनसे जायगा दंलै नोंथांमोना खोन्थाबा आंखौ होसोगारगोन होसोगोन ना होसोबा दिगदार जागोन ना होसोमारा ना बै जायगाया जाबाय दुधने मानि थाखाय बिख्यात गाइखेरनि थाखाय फैयै नै जाबाय मध्य प्रदेश जेथिंबो गेजेर ओरैबो गेजेर बेयावनो भारतनि जेसेबां इन्डास्ट्रि दं बेयावनो दंजोबो गासिबो दाजेमा बेयावनो दंजोबो बिनि उनाव बोहैलांदों जोंहा गंगा दैमाया नै ओरै बोहैनायखौ थंब्ले गला लैथोआव मोनहैयो बिनि उनाव मोनसे डेन्जार जायगा दं होसोगारगोन होसोआना गिलायलांनांगौ बै जायगानि मुङा जाबाय तिनसुकिया बेयाव केरासिननि थाखाय बिख्यात लिटार केरासिन कन्ट्रलनि ब्लेकनि गासिबो बेखौनो बुङो तिनसुकिया दा गोसोथोनाय गैया होनदोंमोन ना गोसोथोनाय गैया होनदोंमोन नों साला मेन्डेलाजों मा खोन्थिनालाय नोंखौ नांला होनना गारजाखागोन थांदोलाय Thank you, sir. गोजोननाय थाबाय गोसोथोनाया फैफादोबा गारना दासो मोनदोंना गोसोथोनाय गैया होनना लालाय गारजाखागोन ओइ जाबायना रायजो नोंथांमोन बैसागो दोंसे मेथाइ खननानै बिदाय लानोसै मोनसे फोसावनाय एটি बिखेख घोषणा